बे स्पोर्ट्स मेटेरियल्स जिथु राननाय बाहाय दिनैनि दिनाव बिसेसकै मोनब्रै मेटेरियल्सखौ राननाय जादों। बेनो जाहैबाय भलिबल, क्रिकेट, चिस आरो केरम बर्ड। आरो बे राननाया दिनै जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर ब्लक अफिसाव जों राननाय जादों, ब्लक अफिसाव। आरो बे राननाया दिनै सारा बिटिसि ओनसोलाव जेसेबां माने प्राइमारिनि आन्डाराव जेसेबां क्लाबफोर दं बेखौ हरनाय जादों। जों दिनैहाय नैबे 14 चिरां जुवार ब्लकनि सिङावहाय गासै 39 क्लाबफोरनो जों बेखौ बिलाइनो हाबाय आरो बेखौ बिलाइनानै जों गोजोन मोनदों। आरो जोङो आसा खालामगोन दिनै बिटिसि सरकारा जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जे सिमां नुदों, जे स्पर्ट्सनि फारसे, गेलेनायनि फारसे लाइमोनफोरखौ जे गोजौ फारसे लांनायनि बाथ्रा, आरो बेजोंनो लोगोसे फरायनायनि फारसे लाइमोनफोरखौ गोजौ फारसे लांनायनि बाथ्रा, आरो जोंनि अभारअल बिटिसि ओनसोलाव जेसेबां माने जाथि जनगोष्ठी दं बेखौ जोङो खौसेयै लांनायनि जे बिटिसि सरकारा सिन्था खालामदों, जोंनि थाखाय निस्सय मोजां होननानै जों सानगोन। आरो नैबे स्पर्ट्स मेटेरियल्स राननायनि गेजेरजों जोङो आसा खालामगोन जाहाथे बेखौ लांनानै जोंनि क्लाबफोरा मोजाङै बेबहार खालामहैगोन आरो बै क्लाबफोरनि गेलेनाय जे बिथिङा जौगागोन आरो बे जौगानायनिफ्राय जोङो साफा ओनसोलनिफ्राय मोजां गेलेग्राफोरखौ जों मोनगोन। स्टेट लेभेल, नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेल इयुनाव बेखौ जों आसा खालामगोन। खारना बेनो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथांनि जे सिन्था, गोलाव सम बिथाङा सिन्था खालामहरदों। जिहेतु जोंनि नैबे ओनसोलाव मोनसे समाव आन्दालन जादोंमोन। बे आन्दालननि गेजेरजोंहाय जोंनि ओनसोलाव गोबांथार माने खस्थ' मोननांबाय, गोबांथार बिथिङाव जोङो माने एसे माने जे जिनिसखौ जोङो मानसि हिसाबै जौगानांगौमोन बेखौ हायाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर' सारा बिटिसि सरकारखौ सालायनाय लोगो लोगो दिनैहाय बिथाङा जे सिन्था खालामनो मोनबाय, बे बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरा जे गोबाव समनिफ्राय गोबांथार आयदा जेखौ जोङो नुदों, ड्राग्स, दिनैहाय जौ लोंनाय, बिदिनो जुवा गेलेनाय बायदि आयदाफ्राव गथ'फ्रा फरायनांगौ समावहाय गावनि केरियारखौ दानांगौ समावहाय बेखौ दोननानै गुबुन माने लोगोफोरनि इनकारेजाव बा सोरनिबा बेफोरबायदि षड़यन्त्रफ्रावहाय लाइमोनफ्रा बेफोरबायदियाव जिहेतु गोदोनानै दं, जायनि थाखाय न'खरजों लोगोसे गावनि ओनसोल जाथि हिसाबै जोंहा मोनसे गाज्रि थासारि हयथ' फैनो हागौ। बेखौ सिन्था खालामनानै दिनै प्रमद बर' सार, जोंनि बिटिआरनि चिफ सारा नैबे जोंनि स्पर्ट्स मेटेरियेल राननायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनायाव मोनसे मुखुब खालामनानै जाहाथे बैफोरनिफ्राय बोरैबा इउटार्न जानो हायो नामा जोंनि लाइमोनफ्रा, आरो गावनि जिउजों लोगोसे न'खर आरो ओनसोल गासैखौबो जोङो बोरैबा मोजां मोनसे परिबेसाव बोखांबोनो हायो नामा बेखौ सिन्था खालामनानै प्रमद बर' सारा बेखौ मावनाय जादों। आरो जों दिनै सारनि अननायावहाय, बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारनि अननायावहाय बेखौ जोंनि लाइमोनफोर क्लाबफोरनो जों राननानै होनो मोननायाव जों बिराद गोजोननाय मोनदों। আমি আজি এইটো স্পৰ্টছৰ মেটেৰিয়েল পাইছোঁ। ফাৰ্ষ্ট অফ অলটো মই বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টৰ মই ধন্যবাদ আৰু থেংক ইউ দিবৰ কাৰণে মই ভাবিছোঁ। হয়তো এইটো আজিকালি যুগত অনলি এডুকেশ্যনটো নহ'ব, হয়তো আমাক স্পৰ্টৰ মাজে মাজে এনেকৈ যদি মেটেৰিয়েলছখন দি দিয়ে তেনেহ'লে কাৰিকুলাম এক্টিভিটিটো কাম কৰিবৰ কাৰণে অলপ বেছি ভাল হ'ব। আৰু আমি হৈছোঁ দেওচুৰীয়া হৰিভক্ত ক্লাব দেওচুৰী। আমি ক্ৰিকেটৰ মেটেৰিয়েলছ পাইছোঁ। মই মানে অশেষকৈ ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ। মানে এনেকৈ যদি মাজে মাজে আমাক মাজত এনেকুৱা স্পৰ্টৰ বস্তুখন যদি গ্ৰহণ কৰে, সঁচাকৈ ইউথগিলা খেলা ক্ষেত্ৰতো আগবাঢ়ি পৰিবৰ কাৰণে সহজ হ'ব। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ।
IBT Coaching Institute-आव Banking, SSC, Railways, Defense, TET आरो गुबुन-गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि coaching होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनाया एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वाला मा जानाय जिउ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT Coaching Institute-आव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै लो कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT Coaching Institute-आव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलोंनो हागोन।